मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सेराव लाबोनो नागिरदों बर'नि मुंदांखा कमेडियान रामसिं गेल्ला। बिथांखौ रामसिं गेल्ला होनना मिथिगौ। गुबुन मुं दंब्लाबो आं मोनथिया। दा बिथाङा बहा दं, बहा थाखोमानानै दं, बिथांखौ आं मबाइलजों नागिरनानै बरन थांगोन। नोंथांमोना खालै जेनेबा रामसिं गेल्लानि एरियानि मानसिफ्रा, आंनि लोगोफ्रा, आंखौ मोजां मोननायफ्रा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला थाब साबस्क्राइब खालामदो, लोगोसे जाथि बंसोनो शेयार खालामना होदो दै लोगोफोर। र' बिदिब्ला आं बिथांखौ नागिरनि बहा दं। र' Namaskar. India has achieved 100 crore vaccinations landmark with your support and your efforts. Do complete your vaccination schedule and continue to follow COVID-appropriate behavior. Namaskar. India has achieved 100. हेलो बे जा कमेडियान एक्टर रामसिं फंबायनाव नांहैबाय ना? नांदों औ नांदों। ओइ खुलुमनाय बावहरबाय दे आंनि इउटिउब चेनेलनिफ्राय फंबाय। आच्छा खुलुमबाय दे। दा बैसोफ्रा सोर सासेया देरसिन? आंसो देरसिन ना नोंसो देरसिन? आंनाथ' 50 जाबायलै। डेट अफ बार्थआथ' 1983। हा 1980 खाथि जाहैबाय नामा? 83 बा नों एसे देरसिन जागोन। आं माबा आं जागोन दा। देरसिन जागोन, औ एसे देरसिन जागोन दे। थारमाने आं दा मथा 40 थांहां बेबायदियाव दं आरोखि। 40 हाबबाय खोमालै। होमबा नों 10 बोसोरानो दुइसिन आंनिख्रुइ। 83 नङा, 83 निफ्राय नोङो हमदोब्रा 93 बा 10 नङा होमबा? औ 2003 आवहाय औ 20, औ 13 आवहाय 33, औ ओमफ्राय 13 निफ्राय नै दा बेसेबां जाखो 21। औ बेसेबां जायो 40 माने बिदियाव दङ आरोखि। औ 40नि लाइनाव 40 औ बारबायानो जानो हागौ सानसे साननै ओरैहाय ना? आच्छा औ। आच्छा जायखिजाया आं नोंजों रायज्लायनो नागिरनाय खोथाया जाहैबाय, नोंथ' मेरला दुखु दाहा एकदम बेसेबा गोबावनिफ्राय एक्टिं खालामबोबाय नङा होमबा सिनेमाफ्राव? औ नों एलबामावबोथ' खालामदो, मेथाइफोरावबो एलबामाव एलबामावबो खालामदों। दा बिनिनो एसे सावरायलायगोन आरो दुखु सुखुनि सानैजों, गुबुनथ' जेबो रायज्लायनो गोनां गैया। औ दा जेनेबा नोङो नोंनि फरायनायखौ खोन्थाग्रोलाय फंबाय। आंनि फरायनायखौथ' मा बुंनो, माने आंनि माबायानो लाइफ स्टाइलानो बिराद पुवरमोन नालाय। औ जास्ट आं ग्रेजुवेसन खालामनायसिमल' थांनो हादों आरोखि। आंनि लोगोफ्रा मोजां फरायदों, न' डाउट। गसाइगाव कलेजावहाय आं कालसारेल सेक्रेटारि जाग्रोनो मोनदों। औ गसाइगाव कलेजाव, औ औ गभर्नमेन्ट कलेज जोंनि गसाइगाव। औ उनावहाय बाव सासे आंहा एक्टर लोगो दङ, राजस्रि बसुमतारी। औ राजस्रि। औ माने बे समाव जों स्टेज प्रग्राम ओरैनो आं गान खनलाबायग्रा, ओमफ्राय बे मोसालाबायग्रासोमोन आरोखि। बै हाइ स्कुल कलेजाव थाबाथाय। औ कलेजनि ओरैनो बाहेरायाव अबेबा कनफारेन्स लोगो मोनलाबायो, अबेबा आबसुनि अबेबा मोनसे प्रग्राम। औ बिनि उनावसोथ' जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादखौहाय दाना होबायना। औ 2007 आवसो नङा होमबा? औ 2007। औ बिनि सिगां 99 आव मेट्रिकुलेसन आरोखि ना। औ 99 बा आङो मेट्रिक पास जाबाय, ओरैनो टिउसन फोरोंलाबायनानै आरोखि ना। औ न'आवथ' जेबो गैखाया एडमिसन खालामनो मानो। औ कलेज लाइफआवबो स्कलारशिपखौनो जों बागदावदोंसो। 1400 बेसेबांबा मोनदोंमोनलै, लान्जायखौ बावबाय। मोनजेननाया 1400, बेनो बिराद बुरजा फैसामोन जोंनि थाखाय। बै समाव बुरजामोनबो जेनेबा। औ बे 1999नि उनावहाय 2001-2 बेफोरनि खोथा आरोखि। औ दा आङो मथा मथि 36 किल'मिटार साइकेल सालायना थांनांगौ जायोमोन आरोखि बे कलेज फरायनायाव। कलेजाव 36 किल'मिटार साइकेल सालायलांनांगौमोन थारमाने बेखायनोथ' कलेजसिम। कलेजसिमाव आं 250 थाखानि साइकेल बायदों टिउसन फोरोंनानै। औ टिउसना सोरबा 100 हरलाबायो मासावहाय आरोखि, उन्दैफोरखौ फोरोंबाय। औ
ओमफ्राय नैबे आंनि लोगोआथ' सासे क'क्राझार कलेजाव फरायनो हाबाय क'क्राझाराव थांनांगौमोन बुहुद फैसा नांगौमोन नालाय औ दा आंथ' गोजान अबे कलेजाव फरायबावनो ओमफ्राय आंनो माने बे जोंनि स्कुल मेनेजिं कमिटिनि माबायानो एथ' खस्थ' खालामना फरायनाय गथ' सेकेन्ड डिभिजन पास जाबाय जों गासै माबामोनलै 18 जन मेट्रिक फाइनाल होदोंमोन औ 18 जन मेट्रिक फाइनाल होनायनि गेजेरावहाय जोंनो 4ल' पास जादों जों सानैया जाहैबाय माबा सेकेन्ड डिभिजन ओमफ्राय सानैया जाहैबाय थार्ड औ दा जानायफोरखौहाय आर'नाइजों बरायदों आरोखि नोंसोरखौ जोंखौ औ होमबा जों बेसेबां 18 जन होनायाव माखासेयानो फेल ओमफ्राय 4ल' पास जादों नालाय आरो बे 200 थाखा प्राइज मोननायनिफ्रायनो आङो टिउसन फोरोंनाय एसे माबादेरनानै बै आंनि लोगोनि फुराना बिफानि साइकेल मोनलै रिलिज साइकेल औ बेखौ बायनानैहाय कलेज हान्थियोमोन आरोखि आङो बे लामा बेबायदि नङामोनलै होमबा आंनि गामिनिफ्राय गसाइगावसिम सहैनो अन्थाइफोरल' गोलैदोंमोन आरोखि होमबा अन्थाइबो गोलैयाखै एखे एसे खोमसिबाथाय बे फोद्दा फोद्दि जाखानांगौ औ माने अबस्थायानो जालांखाया आरोखि गसेयाव थांबा साइकेलखौ बबेनिफ्राय फैनाय बेखौ सिनायखागोन आरो हाब्रु दैब्रु एखमबा अखा लोगो मोनदों एखमबा माबा जेनेबा सौग्रावलाबायबाय बेफोरबायदि दुखु जारलाजों थांदों आं नोंनि लाइफ सेंग्रा लाइफआ सेंग्रा लाइफ प्लास कलेज हान्थिनायाव आरोखि कलेजसिम औ ओमफ्राय जोनोम जायगाया जोनोम जायगाया आंनाथ' माबा गाम्बारि बिल होनो गाम्बारि बिल औ डिस्ट्रिक्ट क'क्राझार साब डिभिजना गसाइगाव बे आरोखि नोङो बिए पास खालामबाय आंथ' हायासैलै बेथ' आंथ' थाखा गोनां बे समावथ' जोंहा थाखा गोनांमोन बिफाया बे बेयाव समाव हायासै माबा फरायनो थांनो गोसो जाया माबा मेथाइल' खनथिंलाबायनो गोसो जाबाय थायो आरो जायखिजाया आंनिया दोनथ' आं नोंनिसो रायज्लायनो नागिरदों नोङो गिबि एक्टिं खालामजेननाय एलबाम एबा फिल्मा मा मुंमोन एलबामाथ' माबा मा होनो रायज्लायदाव जंखायदाव बे नोंनो रोजाबदोंमोन ना आंथ' रोजाबाखै बे हिनजावनि गानावसो आंखौहाय सोफादों बे राजस्रियानो थारमाने बे आंनि लोगोखा गान लिरग्राया ओमफ्राय बेयो थारमाने मोनसे आं खिन्थानानै गालांनाया मोजां औ दे थागोन इयो बे गानखौ जाय बे केसेटखौ जाय माबादोंना मा होनो कम्पस खालामदों माने होमबा बे जनकलालजों बेजों बिराद क्लसमोन आरोखि जनकलाल ब्रह्म बै मेथाइ लिरग्राया बै समाव औ बे आंनि बिदाब्रा जनकलाला नोंनि निजा बिदा निजा माने गामिनि बिनि बिफाखौ आं आयं जायो औ गामि एखे खाथि खाथि नुहुरलायनाय आरोखि जोंबा फिसा फिसौ प्रग्रामसो गालाबायोमोनलै जनकलालाबो गान लिरनाय बिदि माबा जायाखैमोन फांसन फिसा फिसा गायोमोन जों लटास मिउजिकेल ग्रुप होननाय मोनसे दंमोन बावरागुरियाव मालाबा फैबा नुनो हागौ लटास मिउजिकेल ग्रुप बाव जनकलालाबो गान फिसा फिसा लिरो आंबो खनलाबाय आंहा कलेजनिफ्रायनो नाम जाबोखानाय थारमाने आंनि बे मोखां दोंसे गान खनदोंना आङो बिराद फेभरेट जादों मोखां गाज्रिखायनो आंखौ रावबो नायसनला लायनाया बेथ' एकदम बेखौ आंनो लिरदों आंनो रोजाबनांगौमोन आरोखि जनकआ बे आंखौ बोरै बोरै थगायनानैहाय 1000बो होआखैलै 300 ना बेसेबां मानि लांदों जा दुखु मोनबाय आङो जनकआ बिराद नाम जादों बेहाय नोंनि होननानैथ' रायजोफोरा सोरबा सोरबा दा मिन्थिया नायनो रोङिफोरा खिन्थु मेथाइआ अलरेडि आंसो लिरब्रबनाय बियो अनलि 5 मिनिट्सनि गेजेराव गाना खनथारनांसिगौ आरो कलेज प्रग्रामाव मा खनबावनो दालाय 5 मिनिट्सनि गेजेराव कम्पज खालामनाय गान बेयो ओमफ्राय खनबायबो जा मोजां मोनलाजोब्बाय प्रफेसार ओरैहाय डक्टर कामेस्वर ब्रह्म नाइस सं होनलाजोब्बाय डक्टर कामेस्वर ब्रह्मआ बे समाव जोंनि माबामोन नालाय मा होनो प्रिन्सिपाल बे गथ'खौ एबार कालसारेल सेक्रेटारि बसायनांगौ रावबो इलेकसन गेलेनो मोना होनना बुंबाय डाइरेक्ट माने नमिनेसनाव थांनाङाखिसै सेलेक्सनसो आं डाइरेक्टनो सेलेक्सन गुवाहाटि इउथ फेस्टिभेलाव लांनो मोनदां बेनिफ्राय लांदां लिड लाबोबाय आरो मथा मथि कालसार प्रग्रामाव बहुत माबाखौनो माने नोङो कलेजनिफ्रायनो आराम्भ आरो जागायजेननाय लिडबो लाबाय निजेबो खालामबाय नङा होमबा आरो ओमफ्राय नोङो मेरला मेथाइ रोजाबदो बिनिनो मेथाइ साबसिन बबेखौ मोजां मोनो नोङो एसे रोजाबना हरनाय होमबा आंथ' बेलाय मेनलि आङो उदालगुरि ओरै नोंसिनि जायगा गुरलाबायना फैजोब्बायना आप टु सनितपुर तेजपुर माबाजोंहाय सारिदुवार नोङो मेरला थाङो नुदों आङो
ओमफ्राय बेथ' बे आंनि फार्स्ट कम्पस्टमोन आरोखि ना बे नैबे खनलांनाय माखासेखौ बेखौ अडिय'आव हरनाय जायाखिसै ओरैनो बेयो माबायाव डायरियाव दंजोबो आरोखि अडिअ जानायखौ होनदां अडिय'आव जानाया बेलाय बेखौ बे जोंनि उदालगुरिनि माबा ओइ सरन बर' एम एल ए दंना औ बिनि आगदा आखाइ जति ब्रह्म सिनायखायो खोमालै नों जति औ जतिखौ सिनायना रायन' मालिकखौ औ रायन' बै हटेल औ औ हटेल ना धाबा होनो धाबाबो दं बेहा ओरै माबायावबो रौतायाव ओरैहाय औ बियो आंखौहाय बे भैरबकुन्द बाव जों थाङो नरजित बिसोरजों ज' बेरायहैयो आरोखि मा खालायनानै थाबावनोब्रा होननानै नैबे समनि देवलेंखौ बानायनाय जादों आरोखि बे जों जिब गारि सालायलायनाय मानाय ओमफ्राय बेयावहाय दाना गानखौ सोर खनबावनांगौ दे गानाथ' रावबो लिरब्रबनो हाया जाहैबाय गान दोंसे सोनोसै होनबाय दा इयावहाय माने आं बुंबाय गाना नैबे फिसायना फसाया नोंसोरो होननानै बुंबाय आरोखि आंनावथ' गाना सिफियाव थाबाय थाखायो ओमफ्राय बे मा नागिरदों नानिखौ आरोखि मा नागिरदों नानि बे अराङावनो रेकर्डिं खालामना फैदों बेखौ बे समाव फैसा थाखा जेबो नाङामोनलै आंनो माने लाइफ स्टाइलानो आलदामोन नालाय लोगोफोरजों जास्ट इन्जयल' खालामोमोन माने सेक्रिफाइस आरोखि हारियाबो एसे सिनायजाथोंसै होननाय आरोखि बे फाग्ला गानजादोलाय एसे रोजा हरबा मोजां मोनगौमोन रायजोफोरा मा नागिरदों नानिखौ दाख्लैसो रोजाबदोंमोनलायलां बहा स्टेजआव औ नैबे बिटिआर बार्डेआव बेखौ अराङाव बानायदोंलै रेकर्डिंखौ अराङावहाय रेकर्डिंखौ अराङाव जादों मिथिखायोना अराङाव नों दासो खोन्थालांबायना अराङाव रेकर्डिं खालामदों होननानै औ बे जाहैबाय आङो माबाखौ स्केलाव लादों बेयाव मा नागिरदों नानि लायनाया जों शुटिंखौहाय बेखौ माबायाव लादों अरुणाचलाव ससे बोनालाय आदसा मा नागिरदों नानि गोखा गोखै खादोंना खिनो जायगा नागिरदों गोखा गोखै खादोंना खिनो जायगा नागिरदों मा नागिरदों नानि दामग्रा देग्रा थाबा साबसिन जायोलै आदसा मिथिबाय रायजोफोरा बेनो नों रोजाबदो होननानै मिथिखागौ बयबो आदसा बेखौथ' नोंनो मोसादो आंनो एक्टिं खालामदों आंनो लिरदों आंनो खनदों बे नानिया सोरमोन नानि बिसोरो गासिबो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जोबलै उदालगुरिनि बावबाय खोमा नों मुंफोरखौ बै आसोल नानि जाग्राया मा नाम मोनबा आसल नानियाथ' बयनिबो नानि दंमोनलै बाहाय बेथ' सोंहरफिननांसिगोनसो दा बे सरन बर'नि पिएसनाव दे दासो उनाव मोनथिगोन बेनि उनावहाय मा बानायखो बिनि उनाव माने बेथ' सिगांसो बानायनो दंबावोब्रा बै राजस्रि माने बै जोङो कलेज फरायनायनि बिदिनो 1 बोसोर 2 बोसोर बिदि गेप जालायदों आरो राजस्रिजों आंजों बैनि उनावहाय रायज्लायदों दंखायो आं खिथाबायना बै आं फार्स्ट ओंखारनायखौ दाना बे आंनि माबाखौ एक्टिंलै आङो ओरैनो 2-3 सेकेन्डल' ओंखारो खोमा बे लाइजाम लिरदोंमोन बेहाय नुगोन नायबा हेन्डसामथारमोनबो आङो बे समाव ओमफ्राय बेयावहाय माने बावखुंग्रि फिल्म प्रडाक्सन दंना मोनसे क'क्राझाराव बावखुंग्रि दङ मन्जिल बसुमतारिनि बेनि थारमाने नैबे जोंनि दा माबा दंना मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेज बिनि सासे लेक्सारार सिराज बाग्लारि होननाय बियो बे एलबामखौ खेबफैदोंमोनलै ओमफ्राय बियो आर्टिस्ट लाइनखा नालाय मानसिया बे मानसिखौहाय फिल्माव सोहैनांगौलै होननानै बियो बै मन्जिल बसुमतारिजों आंखौ कन्टेक्ट खालामनानैहाय आंनावथ' मबाइलबो गैया बे समाव मबाइलानो गैखायामोन थारमाने आनसलिक आबसु अफिसफ्रावहायबा लेन्डलाइन थालाबायो सोरनावबा लेन्डलाइन दंलाबायो माने थाइसे थाइनैनि ओरै माबा खुस्रा सोनानै रायलायला हरग्रासोमोनलै बे समाव बिदिनो खबर मोनलायोमोन आरो जेने थेने दाना बेबो नों जेरोखोम आंनि माबा फुल एड्रेस लाहरदों नागिरै नागिरै बियो मोनबाय थारमाने आंनि गामियावबो मोनसे आनसलिक दं नालाय फर इउनियन आनसलिक
बिनि प्रेसिडेन्ट बे जानजियाव थायो आरो बेनाव एखमबा मबाइला एखमबा लेन्डलाइन ओमफ्राय बे कन्टेक्ट खालामबाय ओइ फंबाय आंथ' उन्दैथारसो ओरैनो हाबलाबायना थायोग्रासो आरोखि नोंखौ बेबायदि खबर सफैदों नों थांनो हायोबा लांगोननो होनना बुंबाय आरोखि आंथ' बे समाव दुगासो हाबाब आं फिल्माव ओंखारनो मोनसिगोन होननानै औ संगे गाव रायलायहरहोबाय आरोखि ओमफ्राय थांबायबो खय थारिखआव थांनांगौ बेखौ थांबाय आरोखि बेखौ गोसोआव गैला थांबाय मालाय बिदि टेकनिसियान माबा माबि एख्रि लहा लस्कर लानानै दंलाजोबो माबा रिफ्लेक्टर बेफोरखौथ' जों मिथिफेरा माने केमेराजों जि 1 2 3 होनलायनानै रेडि होनलाबाय बेखौबो जों मिथियोमोन आरोखि गोदान नालाय गोदान औ एक्ट्रिस बिमा रायलायनो नोंजों होननानै एक्ट्रिस बिमा सोर बेलाय नायबाय लोगो हमहैबाय एक्ट्रिसा मासुममोनलै मासुम बै अदालगुरिनि मासुम मासुम औ बिमायाथ' असमियासै ना औ क्रस थारमाने ओमफ्राय रायलायबाय माबाय ओमफ्राय जोंथ' बानायफेरा माया नों अदालगुरिनि नरजितखौबो सिनायखायो खोमालै नरजित आं नाम मुंजों मानसिजों थिखांनो हानाय नङा दा आदसा बेबो बिराद बायदि फिसा आर्टिस्ट ओंखारबाय बियो ओमफ्राय बे आं माबा जेराव गादों बाहायनो माबाबो गादों बे पुलिस जादों रायलायदों माबालायनो मा होनो नों आंनिनो निजिरा निजिराया जाहैबाय बे मासुमा जाबाय ओमफ्राय राजस्रिया गावनो एक्टर ओमफ्राय सोर दंबावोमोन आरो लोगोफोर दे बे आंनि नोंनिखौल' टार्निं पइन्ट बे ना बे नोंनि टार्निं पइन्ट औ माने फिल्माव हाबजेनबाय आरोखि होनबा हाबजेनबाय माने एकदम गाहैजेनबाय गोलाव फिल्माव हाबबाय बैथ' एलबामा ओरैनो खावब्ला सिबलासोब्रा बेथ' बेखौथ' हिसाब नांला फार्स्ट माबाया बेनो आरोखि आंनि माबाया मा होनो बेखौ 1 घन्टा फिल्म बे समाव अबेबा कार्बि आंलं माबा आंलं केसेट लांनो हाजिरा संफ्लायना हरनांगौब्रा बिदि जोंनि माबायाव गैया पेनड्राइभ केसेटखौनो लांना देखायहैनांगौ आरोखि नों रजेन्दानावबो गादोना रजेनावथ' आं गानाय जायाखै आङो माबायाव क'क्राझारावहाय बेनावहाय मथा मथि गसाइगाव मुगानि बान्दा गाबावदोंथ' जों मुगानि बान्दा औ बेखौबो गादों फुल मुभि बियो गोलाव फुल मुभि नैबे नों आंनिनो निजिरा बायदि बाक्साखै माबा गाहैदों नामा नोङो बाक्साजों आङो मुभि खालामनाय जायाखैलै गैया बायदि मोनदां अदालगुरियावथ' खालामबाय एलबामबाबो उदालगुरि खालामबाय ओमफ्राय चिरां खालामबाय चिराङाव सोरनियाव चिराङाव आंनिनो बिगुमै जायो बे माबा होनो बिसोरना बारा माबा नाम गैया खोमालै जायगा माबा खालायना नायबा नुगोन नोंसोर गाब्र'बाय बानायनाया गाब्र'बाय खोनादों बेखौ सार्च खालामबा नुगोन दे गाब्र'बायनि हिर'इनाथ' गुवाहाटिनिखा गाब्र'बायना गुवाहाटिनि नङा नैबे आंनि मानसिखौनो लांदों क'क्राझारनि बे लाजिबा खाजि गोमायै बानायनायफोरनियाव गायदों आरो बे मा होनो बिसोर बहुद बानायबायलै नैबे सपनावबो हाबैदों आङो सपनाव मायाव हाबनाय बेलाय दाब्लाजों लानायालाय दाब्ला फंबाय जादों आं नों बे माबा लाजिबा खाजि गोमायै बे लाजिबा खाजि गोमायै दाब्ला फंबाय जादों ओमफ्राय बै बिरफुंनियावबो हाबैबाय चिराङाव बिजनियावहाय माबा दुगा बर' मामोन सिनेमानि नामा मिस्टार दुगा बर' बेवहाय थाख्लायनि फिसाला जादों थाख्लायनि फिसाला थाख्लाया एमएलए एमएलएनि फिसाला जादों आरो बेंगालराव फरायग्रा एक्ट्रिसाथ' बे नोंसिनि माबा गुवाहाटिनिनोखा माथो सोर माबाया एक्ट्रेसा जुहि ना मा नाम होनो जुहि दं जनालि दं जनालियाबो गुवाहाटियावनो थायोमोन जनालियाथ' आंनि माबासो थियेटाराव आं गाब्र'हैखांबायथ' नों थियेटाराव बबे नोङो आलायारनाव आर'नाइयाव मोनदोंमोन ना नोङो नोंजों सोर दं थिफुबो दंफायोमोन नों थाबा थिफु गैयालै नों आलायारनाव थांनायखौ मिथिगौ आङो ओमफ्राय आलायारन नङा आर'नाइसो आर'नाइयाव माबाबो दंमोन नामा प्रबिन गयारियाबो दंमोन नामा प्रबिन गयारि खारनानैथ' गन्डगल जादों
बे समाव बैखै बोजोंहा थांदोंमोन रङियाखै ओरैहाय नोंखौ नागिरबायबाबो नुवासैलै मानसियानो गैयालै थाया ओरै होनबाय थाबाय नंगौ नोंखौ नागिरहैदोंमोन ओमफ्राय प्रबिनावनो हरसे थानानै फुङावनो फैनायसै जों ओमफ्राय आदसा प्रबिना बिनि उनाव खारदो औ औ प्रबिन गयारि दं ओमफ्राय जुनालिन जनालि औ औ ओमफ्रायथ' आलाय सिलाय जादों ना थियेटारा उनाव आलाय सिलाय प्लास आंथ' थाइसे मोनाखै ओइ मानो थाल लायाखैलै आंनि फिसालाखौ हनै बाबालाय मा गोबावबाय थादों मा मोजांलाय आंलै औ ओमफ्राय बिनि उनाव लेटेस्ट मा खालामखो लास्ट बाबा खुदै गुदुंबो जादों एखेबारे गोदाव सोरावनो फिसाला गोबालाबाय थादों औ बेखौ लाङाबा जालालै माबा हजमनि जाहोनांगौ हजमनि खोनाबाय औ खोनादों लास्ट मा गाखो नों ओमफ्राय बेलाय माबा बे रबिजों गायनाय दंबावोना मोननै रबिजों ओरैहाय माबायाव सिमांनि हौवा गोदान सिमांनि हौवा गोदान औ मोनसे थांखि गैयि समाज थांखि गैयि समाज बेयाव माबा गाबाय मेरला होमबाथ' 15थासो जाबाय खोमालाय माबायानो सिनेमाया एसे बुरजा जाबाय एसे बुरजा जाबाय आरो एलबाम सेलबामथ' दं 30ता एलबामा बिदिनो जाहैगोन औ ओमफ्राय नैबेलाय गुदुं गरम बेखौथ' नायबाय खोमा नायबाय बेफोरखौ बाजै देलायमोनजों बैसागु जनकलालनि औ ओमफ्राय बैसागु पार्ट 2 बेयावथ' माबा दं मोननै दिसाव दं औ सारियालिनि सिख्ला गावदांफोरजों मोसानाय बेयाव आच्छा नोङो अथ' मोसाबाय एबा फिल्माव एक्टिं खालामबाय नोङो सोर डाइरेक्टरजों एक्टिं खालामना साबसिन मोना आङो एक्टिं खालामनाय माने हाइलाइट खालायनाय हिसाबैथ' मा बुंनो बहुदखौनो मोजां मोनजोबो आङो ओमफ्राय एखमबा सोरजोंबा मोजां मोनजाबाय एखमबा माबाबाय माने मेनलिथ' नैबे जोंनो साबसिन मोनदों माने बियो माने आंखौनो नों जेरैखि जाया माबा खालामनानै एक्टिं खालामना हगारोमोन नालाय ओमफ्राय नैयो मन्जिल बसुमतारी मन्जिल बसुमतारी ओमफ्राय बिदिनो हिसाबै नैबे माबायाबो गाज्रि नङा माइकेलाबो गाज्रि नङा माइकेल राजस्रियाबो गाज्रि नङा बेना खुलाफुलि बयबो हगारना होयो नोंनो बेखिनि जायगाया नोंनि बे मा खालामो डाइलगा बेखिनिया ओरैहाय हगारना होबाय आरोखि ना आच्छा दा आङो प्राइभेट खोथा सोंनोसै नोंना न'खरनिया एक्ट्रेसा एक्टिं खालामोमोन नामा सोर दानिया नै दा लानाया निजा एक्ट्रेसा बे खालामालै खालामाना आच्छा नोङो अट' सिनेमा खालामबाय गभर्नमेन्टनिफ्राय बर' बिटिसि बे समाव बिटिसि मोन दा बिटिआर बेनिफ्राय माबाफोर थाखा अनसुंथाइ मोनबायना फंबाय आङो मोनफेराखैलै लायनोबो थांनायबो जायाखै खनसे थांदोंमोन बै माबा बिटिसि माबायावहाय होमबा एप्लिकेसन आंहा मेगननि बेराम जादोंमोनलै ओमफ्राय बे एप्लिकेसनखौ बयबो हैनो थिनदों आरो बे देंखोमु सेनिथामाव फार्स्ट देरहानाय जोंनिनो फंबाय जायो थरुन एप्लिकेसना बेनो लिरना हरदों दाना बै समनि माबाना बिटिसि समाव सोरबा एमसिएलए सोरबा इएमफोर बिसोरथ' आंखौ मानिजोबखायोमोन जोंनि माबा गसे बिसोरनिफ्राय आङो फरवार्ड लानानै थांदोंमोन ओमफ्राय बै हाबहैनाय समावहाय सैमाथां माथां जानांहैबायना गेटआव जोंखौ सोआखिसैना मुसुखायाबो बे समावहाय बिदिनो थाहैलाबायदों मुसुखायानो जुदि हाबनो मोनाखैब्ला आंखौथ' बोरै सोर सोगोन हगदावलाबायोलै गेटनि रेसपन्सखौ जों मोजां मोनाखिसै न' दाउट एप्लिकेसनखौ गथायनोनो मोनाखिसै टिल नाउ एप्लिकेसना आंनाव दं दाबो बियो आंनि बे थैनानै थांबाबो मोनसे आलमारियाव थालांगोन खोमालै फाइलाव सोना दोनखाबाय बेथ' बै समावसो मोनना एप्लिकेसना ओमफ्राय आं दि मेगन ट्रिटमेन्टआव राजस्रियानो लांदोंबो आंखौ माबायाव कुचबिहाराव मेगना खुनुरुखुम बे दानि बिरला कुमार ब्रह्म बेयो आंनो 1000 फैसा हरदों राजस्रि आंजों कुचबिहारसिम थांलाय फैलाय खालामदों बेजोंनो ओमफ्राय माबाबाय आरोखि मा होनो थांबाय मेगना द्रप लाबोबाय ओरैनो मुलि जानाय लाबोबाय बेजोंनो खुनुरुखुम जाफिनबाय आरोखि
एप्लिकेसनखौ आं दाबो गथाय मोनखायाखै बेले डेट थांबाय मा गथायबावनो आंलाय बेखौ आङो मोनसे मिउजियामाव दोनलांसै होननानै दोनबाय आरोखि दाबो सामफ्राय दोन उनाव देखायना उनाव फट' खेबना बेखौ माबानांगौ वाट्सएपआव फाथायहरजायोब्रा बे आरामसे दानि माबायाव दाथ' नै मबाइल मुलुग जाबायना आंनो हरना होनाय नैबे एप्लिकेसना थांदोंमोन माने हाबनो मोनाखै सिबाया बियोबो बिराद सेक्रिफाइस खालामदोंमोन बर'फोरनि थाखाय बे मोनसे माबा आरोखि जारिमिन जाना थाबाय आरोखि जारिमिन जाना थाबायब्रा दा बेथ' जों सानैजों रायलायना थाखाबायानो एप्लिकेसनखौ होदेरना होनोसै आं एडिटिंआव नों खेबनानैल' हरदो आंबा माने नोंबो मोनासै थाइसेबो ओहो दा बिदिनो जाहैबाय जोंनि आर्टिस्टफोरनि हालोदा बर'नि ओमफ्राय दा माखासे नैबे लोगोफोर माबाबायना गोदान सरखार जानानै बिटिआरआव बिसोर बुंदों आरो बेखौ आं खुला खुलि दाख्लैबो बुंबोखादां बुंनो हाखानाय नङा ओमफ्राय बै समावथ' आर्टिस्टफ्राबो बिराद सेक्रिफाइस खालामदों मादों क'क्राझार डिस्ट्रिक्ट हारिमु आफादखौबो लटारि टिकेट फाननानैबाबो जोङो फोथांबोदों ओमफ्राय दायो नैबे गोदान सरखारनि माबायावहाय सोरबा सोरबाया आखाइ दं आरोखि ना बेखौथ' आङो नलेजाव मोनबाय दाखालि बावखुंग्रि हाजो गाखोनाय प्रग्राम बेवहायबो आंखौ मस्क'खौ आङो बाय हार्ट एन्ड सुल बाय हुक एन्ड बाय क्रुक बेखौ एक्सेप्ट खालामगोन आरोखि बे आंनि आर्टिस्ट लोगो होननानै बियो आंखौ फन हरफ्लांदों मारै दं मानसियालाय होननानै थारमाने ओमफ्राय ओरैनोथ' एखमबा फांसन जालाबायनायाव सोरजोंबा जोङो माने बेखौबो खुला खुलि खिथाना लानाया मोजां मानो होनना बुङोबा आं गोसोआव मिलाखौनो लानो बायो एखमबा जों सोरजोंबा थांखु जाफ्लांबाय सोरजोंबा मालाबा सिगारेटबो सोबफ्लांबाय जौबो लोंफ्लांबाय जोंनि माबा सिङावथ' पार्टसफ्रा एसेबाबो नस्थ' जाबाय बायदि खोमा आरोखि ना ओमफ्राय बेबायदि जाखायोखा आच्छा फंबाय देनां लोगो मोनबा मोजाङै सावरायनोसै बेनिफ्राय नोंनि खोथाखौथ' खोनासिगोन दा सिबा नै गोदान सिबाबो खोनाहैगोन दाखालिबो आं गानखौ लिरदों सिबजों ओरैहाय आखाइ हमना फैदां गाहायनिफ्राय ओमफ्राय आं फैसाखौहाय हरद्रायाखै नङा आं बिनानै लाबोदों आंनो हाजिरा हरदोंलै अननानै होनना बुंदों हाजिराखौथ' हरनांगोन जानो लोंनो हाजिरा दे होमब्ला फंबाय जोङो दिनै दोनथ'नोसै सावरायनायखौ नोंहाबो खामानि दङ होनना मिथिखाबाय नोंनि मुङा आसोल मुङा रामसिं गेरलायानो ना बेलेग मुं दंमोन डकुमेन्टसआव नोंना डकुमेन्टसआव मा दं सार्टिफिकेटआव आंना माबासो बिभीषण ब्रह्म दा खिन्थु रायजोफोरा नोंखौ रामसिं गेरला ब्रह्म सम्म लिरलायाना रामसिं गेरलाल' होनो रामसिं गेरला होनो सोरबा रामसिं गरला होनलाबायो जक्सजोंहाय ओमफ्राय मेन आरो फिथें ब्रह्म होनना बुङो दे बे फिथें ब्रह्मजों रामसिं गेरलाजों एखेयानोखा आरोखि बेनो आं दाख्लैबो बुंनानै लादों जों सिखावबो खावनानै जाजाला गुन्दाबो खालामजाला जों पलिटिक्सआव हाबनोबो जोंहा जेबो एथ' माबा नलेज गैया अननानै जोंनि बे मोखां फानलाबायनाय मानाय बेफोरखौ नायनानै जोंनि थांनानै थानायखौ मोनसे राहा खालायना होजायो नामा सारमोनहा होनना बुंखादां हामबाय जोंनिबो बुंजानाय जाबाय थ' जोंबो दा सानैजों खौसेयै बुंहरनोसै गोदान सिपखौ जोंनो थाबैनो मोनफ्रोमबो जिल्लायाव जुदि 10ता सिनेमा हल मिनि सिनेमा हल बानायनो होन्दोंना बियो थाबैनो बानायना होथों अब्ला प्रडिउसारफोरा मेरला सिनेमा बानायगोन नङा होमबा सिनेमा बानायबा जों सिनेमायाव एक्टिं खालामनानैथ' थाइसे थाइनै मोनगोन जोंनो डाइरेक्ट फैसा हराबाबो अरजाया दाथ' आरो आंहा फिसा फिसौ जाबाय ओरैनो फिसाजोखौ लाबोबाय न' दाउट सानफ्रामबो आंनि 10 मिटारल' बिबु उदै बुंना मा जाबावनो बिसोरबोथ' आंनि फिसा नायलांनांगोन ना बानायलांनांगोन आरो आंनि फिसालानि लाइफखौ आं खालामलांनांगोनब्रा आंनाथ' लाइफआ बिदिनो थांसिगोन दे आं रंजालाबायनानै लानानै खिन्थु आंनि फिसालानि लाइफखौथ' बेबायदि खालामलांनो हाया आङो खमसे खम मोजां स्कुलाव बेखौ फरायहोनो हागोन गियान होनांगोन अब्लासो बिनि फिउचारखौहाय ब्राइट नुहुरगोन ना दे फंबाय नों खेबसे सिपखौ लोगो हमहैदो नोंबो मोजाङै बुंना लादो आरो जों रायज्लायनाय खोथाखौबो खोनाहैखासिगोन लिडारफोराबो खोनागोन थ' बिदिब्ला जों सानैनि सावरायनायखौ दिनै फंबाय एसेयावनो दोनथ'नोसै दे गोजोन्थों गोजोनबाय दे